खुलुमबाय खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आं प्रकाश जुदि नोंथांमोना नायदों बियाम सिदाब चेनेल लोगोफोर आं दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव 31 नं खैराबारि कन्स्टिट्युएन्सिनि सिङावहाय बथामारि होननाय मोनसे गामि दङ बेवहाय आङो बे भिडिअखौ रेकर्डिं खालामनाय जादों एक्चुअली उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावहाय बड'लेण्ड मार्टियार्स एसोसिएशन मोनसे दानो नागिरदों आरो बेवहाय दा कमिटि मोनसे अलरेडि दाना लाखाबाय आरो बे बड'लेण्ड मार्टियार्स एसोसिएशननि जागोन आफादगिरि आरो सेक्रेटारिया बिथांमोनहा आंखौ हांख्रायनानै बेवहाय लाबोदों आरो बिथांमोना माखासे प्रमो खालामनो नागिरदों जे बड'लेण्ड मार्टियार्सनि सोमोन्दै माखासे सुबुंफ्रा बावगोमालांनो हमदों जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्टआ एसे फिनिशिंआव थांहांनो नागिरदों स' बेखौ लानानै बिथांमोनहा मोनसे सेन्ट्रेल बड'लेण्ड मार्टियार्स एसोसिएशन दानो नागिरदों बेनि सायाव जों गोबां बाथ्रा सावरायगोन बेनि सायाव दुखु सुखुनि आरो बोरै जाबोनाय माखासे जोंजों दंफैयो बिथाङा रिंखां बसुमतारी बिथाङा नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जाय बड'लेण्ड मार्टियार्स एसोसिएशन दानाय जागोन बिनि बिथाङा आफादगिरि आरो नैबे बिथाङा एसिस्टेन्ट सेक्रेटारि बाट सेक्रेटारिया गैथ'आ दायो स' नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों जोंनि बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो नोंथांमोना जे आंखौ बेयाव हांख्रायनानै रायजो राजानो माखासे बाथ्रा फोरमायनो सानदों बिराद मोजां जादों जे माखासे सुबुंफ्रा बिनि सायाव सावरायनायखौनो बन्द' खालामथ'बाय स' गिबियावनो आं नोंथांनिफ्राय बेखौ मिन्थिनो लुबैदों जे नोंथाङा फार्स्टआवनो नोंथाङा मा फोरमायनो सानदों रायजो राजानि सिगाङावहाय जे नोंथांमोना थांखिया मा जे बे बड'लेण्ड मार्टियार्स एसोसिएशन नोंथांमोना जे उदालगुरिनि डिस्ट्रिक्टनि सिङाव दानायजों लोगोसे दा सनितपुरावबो दाना लादों होनना बुंदों माखासे गाव डिस्ट्रिक्टआव दाना लादों होनना बुंदों दा सेन्ट्रेलाव बेखौ नोंथांमोना कानेक्सन खालामनानै मोनसे इउनिटआव लाबोनो नागिरदों नङा होमबा स' टारगेटआ मा खुलुमबाय बे समाव जोंनि बर' बड'लेण्डनि थाखाय जायफोर सुबुङा दिनै गावनि जिउमाखौ होनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो बेखौनो जों गासै मुंख्लं नखर आफादनिफ्राय गसाइनि सेराव आर'ज गाबग्रोनाय जाबाय लोगोसे जों गासै बड'लेण्ड मुंख्लं जेसेबां नखर दङ जोंनि गासै डिस्ट्रिक्टआव बिथांमोनखौ बयखौबो खावलायनो नागिरदों जे आं दिनै जिथु जोंनि बड'लेण्ड मार्टियार नखरनि जानानै बुंनो ओंखारदों बेयावथ' गोबां गेना गोरोन्थि जालांनो हागौ बेनि थाखाय नोंथांमोननि बयनि सेरावबो आंनि निमाहा बिग्रोनाय थाबाय जाहाथे मायाबाफोर गेना गोरोन्थि जालांदोंबा नोंथांमोना जाहाथे बेखौ सुद्रायनो हायो जिथु दिनै गोदानै जिथु जों दानो ओंखारदों दा जोंहा गोबां खोथा दङ बेयाव सावरायनो गोनां दा बेफोरखौ सावरायलायनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों जाहाथे जों एकता जानो हायो जों मा जालांखो समाव जोंहा न'खरफ्रा बोरैहाय दिनै सोलिबोदों गासै खोथाखौ जों रायलायनो नागिरदों आरो बिनि आगोलावनो जों गासै बर' माहारिया जेन जोंखौ अनसायहरो बयबो जाहाथे जोंखौ जोंनि जिथु मावनांगौ जोंनि साननाय हनाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला जाहाथे बेखौ बिथांमोना जाहाथे निमाहा होयो बेखौ जों बयनिसिमबो निमाहा बिग्रोबाय आरो मायाबाफोर जुदि मावनांगौ दङ माबे गोरोन्थि जालांदों बेखौ एसे जाहाथे आखाइ देखायनानै होयो बिथांमोना जिहेतु जों गोदान बेबायदिहाय जों गिबियावनो आं बेखौ बुंनो नागिरग्रोगोन दिनै बुहुमनां जिथु कभिड-19जों साग्लोबसारनानै गिथाव बाथाव अबस्था जिथु लागासिनो दङ आरो बे कभिड-19खौ दिनै होबथानो थाखाय जोंनि मिरु सोरखारा आसाम सोरखारनिफ्राय जाफोर बेबस्था लादों बा सुबुं माहारिखौ जों सुबुंखौ जाहाथे मानिनो थाखाय खावलायदों जाहाथे सुबुं माहारिया बयबो जाहाथे बेखौ मानिनानै सरकारखौ बे बेमार बेरामखौ होबथानायाव जाहाथे सहयोग खालामो बेखौनो आं बयनिसिम खावलायग्रो हरबाय लोगोसे जिथु जाय डक्टर नार्स एबा बायदिसिना बिफाननिफ्राय बे बेरामखौ होबथानो थाखाय दिनै सान हर नाजागासिनो दङ गावनि न'खरफोरखौबो नागारनानै सिन्था खालामाब्लासिनो गावनि जिउनि खोथाखौ सिन्था खालामाब्लासिनो बिथांमोना जोंनि सुबुं माहारिखौ बासायनो गारनो सेस्था खालामबाय हादों बिथांमोननिसिमबो जों गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय लोगोसे जायफोर जोंहा दिनै बे बेरामाव साग्लोबसारनानै थैनाय थांनाय जों नाजागासिनो दङ जुजिगासिनो दङ बिथांमोना जेन थाबैनो बे बेरामनिफ्राय बारग'नानै आगोलनि जिथु अबस्था बे अबस्थाजों फैफिनो बेखौनो गसाइनिसिम आर'ज गाबो दा बे समाव नोंथांनि जिथु सोंलु बे सोंलुनि फिननायखौ होनाय आगोलावनो जों मोनसे खोथाखौ बुंग्रोना लानांगोन आं बे एसे आवगायनो बुंखालांखाबाय जे जोंनि गासै जिथु बड'लेण्ड मार्टियार दङ अल आसामावनो दा बेफोरनि गासै डिस्ट्रिक्टखौ जुदि जों इनफर्म खालाम जों हाजोबाखै जों सनितपुर डिस्ट्रिक्टआ अलरेडि जोंहा दाखांबाय आरो बिथांमोननि बुंनाय बायदिनो जों उदालगुरि डिस्ट्रिक्टआबो जों एड' कमिटिखौ दानानै लाबाय जों बेखौ जोंनि बिटिसिनि इलेक्सन जानाय उनावनो जों फ्ल' प्रेजेन्ट माबायाव बानायगोन होननानै सिन्था खालामदोंमोन आरो जों एज ए हल स्टेट लेभेलाव जों बेखौ दानानै लागोन होननानै जों सानदोंमोन
दा दुखुनांथाव खोथाया जाबाय दासिम जिहेतु कभिड-19 जोंहा साग्लोबफैबाय बिनि थाखाय जों बेखौ आवगायनो लांनो हायाखैसै दिनैनि माबायाबो पास होलांबाय नै इलेक्सनाबो दा इलेक्सन जोबनायनि उनावहा जितु कभिड-19 बेरामा जुदि एसे खमियोब्ला बा जों बयबो बयजोंबो लोगो हमलायनो हायोबा निस्सय जों मोनसे मोजाङै मिटिं लालायनानै बे खोथाखौ सावरायलायगोन आरो जोंनि स्टेट लेभेलावनो बेखौ दानायनि जितु जोङो बानायनायनि टारगेट जों मानि थाखाय बेखौ बानायनो लादों जों मा थांखि लादों बेखौ थोंजोङै बुङोब्ला हयथ' जोंहा गोबां इयं जेनेरेसना बुजि मोनस्लाबनाय नङा जों मानि थाखाय जों दिनै जोंनि न'खरफ्रा मुंख्लं जाबोनांखो दिनै गोलाव सम जिहेतु मुंख्लं गोलाव सम जाबोदों एबसु आन्दलननिफ्राय जागायनानै बिटिएडि एकर्ड जानाय बिएलटिनि सोमावसारनाय एनडिएफबिनि सोमावसारनाय दिनै 2020 सिम बेखौ 1984निफ्राय जागायनानै दिनैसिम माबायदिहै मानि थाखाय बर'फ्रा आलादा बड'लेण्ड नागिरनो गोनां जाखो बे खोथाखौ आं जुदि डाइरेक्ट बुङो नोंथांमोना हयथ' जों इयुन जेनेरेसन गासैबो बुजि मोनस्लाबना ओंखायनो आं एसे माबायदिहै जोङो सोमावसारनो गोनां जाखो बिनि सायाव एसे बुंफुरना लानो नागिरदों हयथ' बेयाव हयथ' माबाफोर गोरोन्थि जालांनो हागौ बेखौ आं निमाहा बिखाबाय नोंथांमोनाबो एसे माबा खालामनो हाखादों जे जों बेखौ सावरायनायनि आगोलावनो मोनसे खोथाखौ नायग्रोनांगोन बर'नि जारिमिनखौ एसे नायना लानाया मोजां जे दिनै इंराजफोरा बर'नि जिथु जोंनि रायजो बर' रायजोखौ लांनायनि आगोलाव आसामाव बर'फ्रा जि उदाङै रायजो खुंदोंमोन बेखौथ' जारिमिना जोंहा दिन्थिखायो जारिमिना मोनखायो जेब्लासिम जोंहा जोबथा बर'नि राजा बे राजा इरागदाव बिना थैनायनि उनाव जे बर'नि माबाखौ लांबाय बर' रायजोखौ इंराजफोरा सिङाव लांबाय दा बेनि समनि आगोलनि जिथु हिस्ट'रि जोंनि बर'फ्रा उदाङै रायजो खुंदोंमोन गाव हारि गाव राव गाव हारिमु दंजोबोमोन आरो बिनि अनगायैबो जों जिथु हिन्दु धोरोमनि धोरोम शास्त्र महाभारत बायदि बेफोरावबो जोंनि बर'नि खायफोर माबानि राजाफोरनि खोथाखौ नोंथांमोना मोन्थिनो हागोन बा बेयावबो लिरनाय दङ जेरै हमना ला बान राजा घट'कच जोंहा जुदि सिखिरि सिख्ला बेफोरबायदि माबाखौ जों मिथिगौ बेबायदि जों मिथिगौ जे बर' हारिया मोनसे उदांमोन आरो बै समनिफ्राय जों मिथिगौ नायोब्ला जों बायखोन्दा नेरसोनबो दोङो दा नायोब्ला जों नुगोन जे जोंनि बर' हारिनि राजाफ्रा गोहो गोरामोन बे खोथाखौ जों मोनथिगौ बै समाव बेखौ हिस्ट'रियानो जोंखौ देखायो जेब्ला ब्रिटिशआ जोंनि माबाखौ 1832आव हयथ' बिसोरनि सिङाव लाबोदों बेनिफ्राय 1947 सिम बिसोरो खमैनो गोलाव सम 115 बोसोर बिसोर जेब्ला गावसोरनि सिङाव लाखिनानै 1947नि 15 जानुवारियाव आगस्टआव जेब्ला जोंनि बे बिसोरनि सिङाव थानाय जेसेबां रायजोखौ बिसोर गावसोरनि सिङाव गादबना लादोंमोन बेफोरखौ जेब्ला मोनथाम बाहागो खालामना हगारना गालांबाय अब्ला जोंनि बांलादेशखौ लाफानानै नर्थ इस्टआव हयथ' सानजा पाकिस्तानाव दंमोन सानजा पाकिस्तान हिन्दुस्तान आरो सोनाब पाकिस्तान बे मोनथाम होननानै गालांदोंमोन अब्ला जोंनि नैबे नर्थ इस्टआ बांलादेशखौ लाफानानै नैबे सानजा पाकिस्तानाव हयथ' गोलैदोंमोन बिनि बै खायफोर बोसोरनि उनावहा आं बेखौ एक्जेक्टलि खिथानो हानाय नङा बिनि उनावहा जोंहा हिन्दुस्तान पाकिस्तान जेब्ला दावहा जाबाय अब्ला जोंनि नर्थ इस्टनि जोंनि जाखोना दा हिन्दुस्तानाव दङ दा बिसोरो खावलायबाय जे भारत सरकार जों पाकिस्तानजों थाया जों हिन्दुस्तानजों थागोन बेबायदिहै बे समाव भारतआ जोंनि इन्डिया जोंनि बे नर्थ इस्टखौ गावसोरनि सिङाव लाखिनानै बाखि एरियाखौ एगारना होबाय बेबायदि बिथांमोना बांलादेश बनायनानै एक्सट्रायै दिनै हादर खुंगासिनो दं दा बे समाव नोंथाङा मिथिगौ जे जोंनि बे नर्थ इस्टआ गासै जिथा 7टा रायजो अखमखौ लाफानानै बे 7टा रायजोनि गासैबो जितु अखमनि सिङावनो दङमोन आरो अखमिया भाषा दं अखमिया माबाजों सोलियोमोन जिहेतु इंराजआ लानायनि आगोलाव गावबा गाव रायजो दङमोन गावबा गाव रावजों गावबा गाव हारिमु दंमोन गावबा गाव धोरोम दंमोन बिदिनो असमिया रावनि आन्दाराव थानो गोनां जानायाव बिथांमोना बेखौ मोनसे समाव फिन मुभमेन्ट खालामबाय जे जोंनो जोंनि रायजोखौ नांफिनगौ इंराजआ लानायनि सिगाङाव जाफोर जोंहा रायजो दंमोन बिसोरखौ होफिननांगौ बेबायदिनो औ बिथांमोना गावबा गाव गावस्रालांबाय नोंथांमोना नुखागोन मणिपुरिफोरा मणिपुरखौ बिना लाबाय बिनिफ्राय नागाफोरा नागालेण्डखौ लांबाय दा जेनेबा आदि माबाफोरा अरुणाचलखौ लाबाय बे खासियाफोरा मेघालयखौ लाबाय दा बेबायदिनो जोंहा 6टा माबायाव 7आव थांबाय 6टा गावस्रा लांखाबाय आसामजों 7 थाहैबाय जोंहा बर'फोरा आख' बिनि सिङाव थालांबाय आरो बे खोथाखौ जिहेतु स्टेट गभर्नमेन्टआ बा जोंनि असम सरकारा बे असमनि जायफोर मेलेमजिबि सुबुं बिथांमोना मिथिखादों मोनसे समाव जे बर'फ्राबो आलादा हादोरखौ बिखागोन गावसोरनि रायजोखौ बिथांमोना बिगोन दा बर'फ्रा जेब्ला बिसोरनि रायजोखौ बिगोन जोंनि रायजोखौ जों बिफिनगोन जोंहाथ' गोबां रायजो बेसेबांबा गोलाव
औ आरो बर'फोरा बेसेबांबा गोहोगोरा सानसेबा बिसोर बिखौ मिथिनानै बिथांमोना मा खालामबाय जे बर'फोरखौ जेरैखि हाया बेरैखि जाया थारमाने बिभाजन खालामनो सेस्था खालामबाय बर'नि जाहाथे माबाखौ बिसोरो धंख' खालामनो हायो औ दा बेबायदिनो बिसोर मा खालामबाय बर'फोरखौ कसारि राजा होनना बुंनायनि थाखाय कुस्रि होननानै बुंनो लाबाय बेखौ नोंथांमोना कुस्रि मानेथ' नोंथांमोना मिथिगौ दा नेखात जायफोरानोखि जानला मानला जायो जानला मानला थायो मोजां साब सिखोन थानो रोङा आरो बेबायदि होननानै बे सुलु लानानै जिहेतु फरायनो थांनाय सुबुंफोरखौबो बर' बाया नुबानो मोजां खेरि बिसोर बेबहार खालामदा जिथुनाखि बिसोर बिथांमोना बे माबायाव हस्टेलफोराव थायो गावनि गस्ला सरखौ सुनो बायदिसिना खालामो बेसेबां टर्चा खालामो ओरैबायदि जोंहा प्रुफ दङ खायफोरखौ मोसौ खि मानसि खि पर्यन्त दौनानै बिसोर टर्चार खालामोमोन बेबायदि प्रुफ दाबो दङ आरो जायफोरा जोंहा बिसोरनि बामोनफोरनि सिङाव दा हारसाफोरनि थाङो जोंनि मानसिखौ बिसोरथ' मोजां जायगायाव थुरसि खुरियाव ओंखाम जानो होखालिया लाइ लाबोनांगौ पुलिनाव आं बे प्रमान जाहा आफामोनानो बिसोरनाव खामानि मावोमोन जेयाव मोसौ खायो मोसौ हासुदैनि लोगो बेखौबो लाइ दानना लाबोनानै बेयाव ओंखाम होयो जाखांनाय बे जायगाखौ बिसोर लिरना गारबोनांगौ बेबायदि नुनानै बर'फोरा बहुद सिन्था खालामबाय जों मा खालामगोन एसेबां मुगै जायो जों इमान नेखात हारिना आरो बिसोर मोनसे बामोनफोरा मोनसे सुलु लाबाय जे बुंबाय जे नोंथांमोना बे कुस्रि जातिनिफ्राय नोंथांमोना माबा जादों आपग्रेड जादों जोंनि सरननि आथिं सुनाय दैखौ लोंदों नोंथांमोना हाखार जादों बर' रावखौ रायनांलिया होमबाना नोंथांमोना हारसा जानो हागोन बेबायदि बुंनायखाय बहुदानो सानबाय जे नंगौ जों आरो बेबायदि कुस्रि होननानै जों एसेबां माबोरै मुगै जाबा हानो बिदि बुंनायलाय बिथांमोना बे बामोननि आथिं सुनाय दैखौ लोंबाय खरन लाबाय लानायनि उनाव जोंनि बर' रावखौ रायनो बावगारबाय हासा खसाब गाननो हमबाय बर'नि खसाबखौ बावगारलांबाय बर'नि धोरोमखौ बावगारलांबाय लास्ट पर्यायाव बिदिनो थाङै थाङै जिथु गावनि बिमा बिफाया जाय खरन लादों बिसोर गैला नेक्स्ट जेनेरेसना बिसोरनो गथ' गथायाथ' बर' गावसोरनि बर'मोन बेखौ रोंला बर'खौ रायखांनो रोंला बर' धोरोमखौ बावगारलांखाबाय बिब्दिहाय जोंनि बे माबाया दास टेका बा सोरबा हाजरिका बायदिसिना लिरनो हमबाय माने दाबो जोंनि एरियायाव गोबाङानो बिदि लिरनाय नुयो बे नुबाय जे जोंनि दैदेनगिरिफोरा जे लैखो खालामबाय जे बिदि थाङै थाङै जुदि थाङोबा मोनसे समाव जोंनि बर' हारिया राव धोरोम हारिमु जिथु सोदोमस्रि गोनां हारिमोन बे जोबस्रांलांगोन बर'नि जिथु राव धोरोम बेफोरखौ सोलायजोब्बाय जोंहा गेदेमा जायफोर साननो गोरों सुबुं बर'नि जायफोर जिथु थालांबाय बिथांमोना बेखौ नुखाबाय जे बेबायदि थांबाय थायोबा दिनै 40% हयथ' जोंहा सोलायलांखाबायमोन आरो बिसोर जोंखौ बर'खौनो गाव बर'मोन जेब्लाबो बर'खौनो मुगैनो हमबाय दा बेखौ नुनानै जोङो गेदेमा बिथांमोना सानबाय जे जोंहा गाव जिथु हारि दंमोन राव दंमोन बेखौ जुदि बासायना दा बे समावनो जुदि बासायाब्ला निस्सय मोनसे समाव बुहुमनिफ्रायनो जोबस्रांलांगोन ओंखायनो बिथांमोना मोनसे पलिसि लाबाय जेने थेने जोंनो आलादाहै बे खुंथाइ गोहोखौ मोननांगोन खुंथाइ गोहोखौ मोनोबासो बर'फोरा रायजोखौ बासायनो हागोन बेबायदिनो जोंनि नैबे सानजा पार्कखौ बिथांमोना 1984 बेयावनो यान्ना होनाय हयथ' मोनसे आफाद दादोंमोन एक्जेक्टलि हयथ' बेखौ मिथिया दाजेनदोंमोन बिनिफ्राय बेखौ एडकमिटि बायदि लाखिनानै 1984 बिसोर बेखौ फुल प्रेजेन्ट बडियाव लाना फैदों बेनिफ्राय 1987 निफ्राय उपेन्द्रनाथ जोंनि एबसुआ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनो हमबाय गोख्रोङै बड'फाया बिनिफ्राय मोनसे दोलोआ बे हाथियार लानानैनो नांनो थाखाय बिथांमोना थियारि जाना थायो बे समाव BSFमोन बर' रैखाथि हान्जा दा बेबायदिहाय जे मुभमेन्टआ आराम्भ जाहैबाय आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबाय बयबो बर' सुबुंफोरा ओंखारजोब्बाय राजा लामा होबथेनो लाबाय मास गेदारिं खालामनो लाबाय दा बेबायदि नुनानै हारसाफोरा गिखांनाय मोनबाय माने बर'फोरखौ बेखौ टाइमलि जुदि बन्द' खालामनो हायाबा निस्सय मोनसे समाव बर'फोरनो सेपारेट बड'लेण्डखौ होनो गोनां जागोन आरो बर'फोरनो जुदि सेपारेट बड'लेण्ड होनो गोनां जायोबा नोंथाङा नायजागोन बर'फ्रा जाय जायगायाव थायो प्राइभेट बाइलेण्ड ब्लकनि आन्दाराव जिखुनु ओनसोल दङ बे सनानि ओनसोल होनना बुंजायो असमखौ सनानि ओनसोल होनना बुङो जे बे ओनसोला ना दैबाना जायो ना बायदिसिना जायो खिन्थु बाखि ओनसोला जानो हागौ बे ओनसोला जाया जोंनि बर'फोरा जायाव थायो बेखौ होनाय लोगो लोगो असमा जेबो थानाय नङा बेखौ सिन्था खालामनानै बिसोरो मोनसे पलिसि लाहैबाय सरकारानो जेरैखि जाया बिथांमोना बन्द' खालामनांगौ बिसोर पलिसि लानानै 1989 बे समाव बिथांमोना मा खालामबाय आसाम भारतआ जिहेतु ब्रिटिशनिफ्राय 15 आगस्ट उदांस्रि जादोंमोन थिग बे 1989 नि बे 15 आगस्ट खालि बर'फोरनिफ्राय
बर' बिग्रायारिनिफ्राय आसामखौ बिसोर इनडाइरेक्टलि उदां खालामनो सेस्था खालामदों बे पलिसि लानानै बिसोर माला फुङावनो बर'नि गामि गामि हाबनानै जोंनि सेंग्राफोरखौ होस्रांबाय हमनो नागिरबाय नागिरनाय बेखौ नुनानै जोंनि सेंग्राफ्रा जेथिया खारग्लुंबाय उन फैनाय बेलेग गुबुन हारिफ्रा जोंनि न'खरफोरखौ खावनो हमबाय सावनानै जायफ्रा खारनो हादों खारबाय खारनो हायिफोरखौ जेरै हागौ दानस'दों सोरबा बिराद गिदिर दावहा जाबाय आरो दावहा जादों दावहा माने बर'फ्रा बोरै नांनो पुलिसानो जिहेतु जोंखौ होखारस्रांबायबा उन उपाय गैला सोरबा न' सावदों न'नि लोगोसे गथ' गथायखौ मोननायखौ जाबना होदों बे 15 आगस्ट खालिनो 1989 बे खालिनो बर'नि जोंनि हारिनि थाखाय गोबां मानसि मुंख्लं जानो गोनां जाहैबाय खिन्थु मोनसे खोथा आं बावगारलांदों प्रथम जोंहा मुंख्लं जादों सुजित नार्जारिया बे बिनिया एसे आगोलावनो जेब्ला जों उदालगुरि गुवाहाटियाव मास गेदारिं लादोंमोन बे समावनो बिथाङा थांबाय थानाय समावनो गुबुन हारिफोरा आक्रमण खालामनानै बेखौ अन्थाइ खुबैनानै बुथारदों बेनो जोंनि बड'लेण्डनि प्रथम मार्टियार दा बिनिफ्राय जिथु जोंनि न' सावनाबो बर'फ्रा अब्लाबो मानियाखिसै जोंनि राजा लामा होबथानायखौ बार लाबाय बन्द होनो लाबाय 100 घन्टा 12 घन्टा 44 घन्टा बेबायदि होनायनि अनगायैबो लासै लासै 200 घन्टा 300 घन्टा होनो हमबाय लास्टआव 1000 घन्टा जेथिया होनो होननानै फोसावबाय उपेन ब्रह्मनि लिडिंआव अब्ला आसामनि लोगोसे मिरु सोरखाराबो एसे नोजोर होनो गोनां जाबाय खारन नर्थ इस्टआ आसामखौ बन्द खालामनाय लोगो लोगो आसामनि लामाजों नर्थ इस्टनि गासै गारिफ्रा थांजोबो बेखायनो बिथांमोना नोजोर होनानै बर'नि समस्याखौ रायलायनो थाखाय बिथांमोना आगबारिबाय लिंहरबाय दैदेनगिरि बिथांमोनखौ मिरु सोरखारा लिंहरबाय जे बर'नि समस्या मा जाबाय थादों बेखौ सावरायनो थाखाय बेबायदि लिंहरनायाव बर'नि एबसुनि जाय दैदेनगिरि बिथांमोनाबो आवगायलांनाय बायदिसिना सावरायनायनि गेजेरजों जोंनि स्टेट गभर्नमेन्टखौ लानानै मिरु सोरखारखौ लानानै जोंनि बिग्रायारि बर' एबसु हान्जाखौ लानानै सावरायनानै 1993 आव मोनसे एकर्ड जाहैबाय बिएसि होननानै दा बे समाव खायफोर जोंनि ओनसोलखौ मोनब्रै डिस्ट्रिक्ट दानानै होबाय जे उदालगुरि बाक्सा चिरां बे क'क्राझार बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनिखौ होनानै बे जोंनि बिएसि ना दाना होनानै बेयाव काउन्सिल बनायना होनानै खायफा खुंथाय गोहोखौ जोंनो होबाय खिन्थु एनडि जायथु बे समाव बिएसि बर' रैखाथि हानजाया बे गनायथिखौ मानियाखै माने बे एकर्डखौ मानियाखिसै खारन बर'नि गोबां मानसिया बे समाव मुंख्लं जाबाय बे मुंख्लंनि बिनिमय मोनबाय जायफोरा मैखोमै मुंख्लं जानानै गहपुर बायदिया बिथांमोना थालांबाय आरो बे बिखोनाजों जे बर' जातिया मोनसे समाव बर' जातिखौ फोथांना लाखिनो हानाय नङा बेखौ बिथांमोना साननानै बेनि बिएसएफनि दैदेनगिरि दानि जिथु एनडिबिनि दैदेनगिरि बिथांमोना मानियाखिसै आरो बिथांमोना बे मुभमेन्टखौ दैदेनलांनो हमबाय आरो बिनि लोगोसे जोंनि बर' माहारियाबो हारिनि गोबां सुबुङा बिसोरनो डाइरेक्टलि बिसोरनि आफादाव थानानै बिथांमोनजों सहयोग होनायनि अनगायै हागौ बायदियै जों सहाय सहयोग खालामबाय जेरैहाय थाखा फैसा नांगौ बा बायदिसिना बहाबा राजा लामा होबथानाय बायदिसिना थांनायाव थांफानांगौ बेफोर थांनायाव बाहागो लाबाय जायफोरानोखि बेयाव हाथियार लानानै बिसोर दावहा नांनो हमबाय जिहेतु 1989 नि जिथु बर'खौ सावग्लुंनाय बेखौ नुनानै बिथांमोना मोनथिखादों जे बेबायदि आन्दलन खालामबा मुभमेन्ट खालामबा बर'फ्रा मोननाय नङा बिसोर गाजबजोबखागोन ओंखायनो बिथांमोना हाथियार लानानै ओंखारदों आरो हाथियार लाना ओंखारनायखाय बै समाव स्टेट गभर्नमेन्टआ जिहेतु होबथागनो हालिया ओंखायनो मिरु सरकारनिफ्राय सहाय लानानै आर्मि पुलिसखौ लाना फैनानै जेरैखि हाया जायफोरा बिग्रायारियाव दङ बा बड'लेण्डआनो बिगासिनो दं एनडिबि जानानै बेखौ मोनोबानो गावथारनायनि बुथारनायनि माबाखौ होबाय जोंनि बिग्रायारि बिथांमोनाबो खारखोमा न' बां गारनानै गावनि गथ' गथाय गारनानै मुभमेन्टखौ बर' जाथिनि खालामनांगासिनो थांबाय बिनि गेजेरावनो जितु बर'नि जितु बिएसि एकर्ड बे एकर्डआव जे बर'फोरा जे थांना थानो हानाय नङा बेखौ नुनानै जोंनि बर'नि खायफा दैदेनगिरिफोरा आरो मोनसेबाव हानजा खुलिबाय बे हाथियार हानजायानो बे बिएलटि होननानै बड'लेण्ड टाइगार फर्स होननानै दा बे हानजायाबो 1996 निफ्राय मैखोमै गोख्रै आन्दलन खालामनो हमबाय सेपारेट बड'लेण्ड जोंनोबो नांगौ बा जोंनो बर' हारिनो नांगौ दा मोननै हानजाया जेब्ला नांबाय दा बै समाव पुलिस आर्मिया जेरैखि हायो दमायनो सेस्था खालामबाय गोबांखौनो गावथारबाय मोनबा गावथारबाय मोनाबा सोरखौबा जायखौ मोनदों बेखौनो गावथारलांदों पाब्लिकखौबो सोरखौबा बुख्रेबबाय बुहुत बर'आ बुख्रेब जाबाय बिदिनो थाङै जेब्ला बारानिफ्राय बांसिन जाबाय मिरु सोरखारा फिन नोजोर हरबाय जे नंमारगौ बर'फोरनि हयथ' माबा मोनसे थालांबावदों बेखौ साननानै मिरु सोरखारा फिन बिएलटि जोंनि बिग्रायारि बिथांमोनखौ खावलायबाय जे जों रायलायनो थाखाय
प्रस्तुत जादों नोंथांमोना रायलायनो थाखाय फैनांगौ अस्त्रखौ दोनथ'नांगौ बेबायदिनो बिल टेस्ट एक्सपायार खालामबाय हयथ' 2000 फोराव खालामदों 2003 नामाव 2003 आव एकर्डसो जादों 3 फोराव हयथ' खालामदों एक्जेक्टलि माबाखौ बुंनो हाथ'नाय नंला बिल टि हानजाजों सावरायनानै सावराय बिथांमोना मोनसे स्टेट गभर्नमेन्ट आरो मिरु सोरखारखौ लाफानानै बिसोरो 1993 आव 2003 आव गोरोन्थि जादों 2003 आव बिसोर एकर्ड मोनसे खालामो बिटिसि होननानै दिनैसिम जिहेतु सोलिगासिनो दङ दा बेखौबो एनडिबिनि जिथुनिखि दैदेनगिरिफोरा मानियाखिसै गोबां मोनबावनो गोनां दं आरो जोंहा मैखोमै जाय हारिया बर'नि थाखाय नांदोंमोन बिसोरनो जिथु आलादा जानानै थानांबाय गहपुर बायदिया ओंखायनो बिसोरखौ गारनानै बोरै एग्रिमेन्ट खालामनो अयनाय जायो बे खारनाव बिथांमोना नाजाबोगासिनो थाहैबाय गोबां सुबुङा मुंख्लं जाबावनांबाय बिटिसि एकर्ड जानायसिम 2600 सुबुंनि बांसिन मुंख्लं जानो गोनां जाबाय बर' हारिनि थाखाय दा एनडिबिनि समालासेथ' गोबां जाहैबाय 5-6 हाजारनि बांलांबाय 6000निसो बांलांबाय बेखौ नुनानै जोंनि बर'नि दैदेनगिरि एबसुआबो नुफिनबाय जे बिटिसि एकर्डजोंबो जोंहा मोननांगौखौ मोनजोबाखै गोबां मावबावनो गोनां गोबां मोनबावनो गोनां दङ दा जोंनि शिक्षाया जायनिखि मेनआनो जाबाय शिक्षानिया इडुकेसन लाइननि माबायानो जुदि मोजां नङाबा डाइरेक्टरेटआनो जोंनि नङाबा बिथांमोननियाव थायोबा इडुकेसनखौ जुदि मोजां खालामना लांनो हायाब्ला जों बोरैसो बिटिसिखौलाय माबायदि बर' सुबुंफोरखौलाय बर' फरायसाफोरखौलाय बोरै जौगाहोनो बेखौ साननानै एबसुआबो गोख्रोङै सहाय खालामबाय बिसोर पाब्लिकनि जानानै दा रायजो राजानि जानानै बिथांमोना मुभमेन्ट खालामनायाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खोनासंफिननो गोनां जाहैबाय जोंनि एनडिबिआबो रायलायनो थाखाय खाजु जाना फैबाय दा बिथांमोनाबो खालामलायबाय बेबायदिनो 2004 आव नामा मोनसे हानजाया सिसपेर खालामनानै सरकारजों रायलायबाय थाबाय दा गोबाव सम खालामनायाव एबसुआ गोबां बर'नि जानानै रायजो राजानि जानानै नारसेबबाय बिदिनो नै थांनाय 2020 आव मोनसे बिटिआर गोरोबथा जाहैबाय 27 जानुवारियाव दा बेयाव गोरोबथा जानाय लोगो लोगो जिथुनाखि बर'नि जा मुंख्लं जानो गोनांमोन बर'नि जिथुनाखि दाबिमोन मोनथाम खलबाव जिथु दाबि खालामबोदों एबसु बिएलटि आरो एनडिबिनि जि मोननांगौ जि दाबि नांगौ मुंख्लंफोरनि बिनिमयाव जिखिनि मोननांगौ बे बिटिआरनि गेजेराव जि मोनबाय बिनिफ्राय हयथ' जों सानो आरो बड'लेण्डनि थाखाय मुंख्लं जाबावनो गोनां गैया जाबावनाय नंला दा मेन खोथा बुंनांगौ खोथाया नैबे खोथा थाहैबाय दा एकर्डफोरनि गेजेरजों दा जोंनि जायफोरा मैखोमै बर' हारिनि थाखाय नांगौदोंमोन गावनि न'खर न' बां गारनानै बिथांमोननि थाखाय आरो जायफोर मुंख्लं जालांबाय बिथांमोननि थाखाय एकर्डनि गेजेरजों माबाफोर जोंनि गेदेमा बिथांमोना सानबोदों नामा बे खोथाखौ एसे नायनो गोनां जादों बे मोनसे सोंलु फैदों आरो बे मोनसे सोंलु फैदों दा बेयाव नायोबा नोंथांमोना नुगोन जितु बिएसि एकर्ड जादोंमोन प्रथम 1993 आव बै समाव जोंनि गेदेमा बिथांमोना जायफोरानोखि बै समाव बिए भलन्टियार फर्स होननाय मोनसे जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ रैखा खालामनो थाखाय मोनसे आन्डारग्राउन्ड मोनसे माबा बनायना लादोंमोन हाथियार पार्टि भलन्टियार फर्स होननानै बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जायफोरा भलन्टियार फर्स खालामनानै न' बां गारनानै गावनि बिसि फिसाय गारनानै न'खर नारजिया खालामनानै बिथांमोन जातिनि कारनाव नांदोंमोन बिथांमोननि पुनर संस्थापन दा बिथांमोनखौ न'खरखौ फोथांफिननांगौ बिनि थाखाय मोनसे बेबस्था लादों हयथ' बेयाव बिथांमोननि साखरिनि बेबस्था खालामदोंमोन आरो जायफोरानो साखरि लाया हयथ' बिथांमोननि कारनाव 2.5 लाख ना मा थाखा होदों होननानै बे समाव माबा मोन्दोंमोन एसे बावगारबाय आङो एक्जेक्टलि 1 लाख नङाबा 2.5 लाख बेबायदि माबा मोनसे जानांगौमोन आं बेखौ एसे बावगारलांबाय जायखिजाया खिन्थु जोंनि मुंख्लं बे समाव जायफोर मुंख्लं जादोंमोन बे मुंख्लंफोरनि थाखाय हयथ' बे सुक्तियाव जेबोखौ जों नुनो मोनाखैसै थेवब्लाबो जितु गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टनि अननायाव जों 1 लाख थाखा जोंनो माबाखौ होदोंमोन जायफोरानोखि बे समाव मुंख्लं जानो गोनां जादोंमोन स्टेट गभर्नमेन्टआव 1 लाख होदों आरो जायफोरानोखि माबा जालां मुंख्लं जानो खहा जादों बे न'खरनि थाखाय पुनर संस्थापन बिसोर न'खरा जाहाथे मोजां जानो हायो बिनि बिसि फिसाया जाहाथे मोजां जानो हायो बिनि थाखाय मोनफा साखरि होनायनि बेबस्था लादोंमोन खिन्थु खोथाया मा जाहैखो जे होनायाथ' थिगखौनो होदोंमोन खिन्थु जोंनि बे समाव जायफोरानोखि जोंहा मुंख्लं न'खर गोबाङानो उपजुक्त नङामोन साखरि लानो रावनाव साखरि लाथावना सुबुं गैयामोन आरो सोरबा सासे सानैया दङब्लाबो बिसोर नांनानै लाबोनो हानाय रोंगौथि गैयामोन माने दा बेनि दुखुनांथाव खोथाया बेनो जोंहा दैदेनगिरि बिथांमोना जुदि नांना होनायमोनबा निस्सय जों बयबो मार्टिन मुंख्लं न'खरफ्रा मोनजोबगौमोन आरो खिन्थु बिसोर जिहेतु नांना होआखिसै आरो जोंबो रोंस्लाबाखिसै गोबां न'खरा थालांबाय बिनि दाबो दोङो गोबां बिथांमोनाबो मोनाखै
दा बेखौ जुदि जोंहा मोनसे बे समावनो कमिटि थानायमोनबा नैबायदि निस्सय कमिटिया एसे नायलायना होनो हागौमोन बयबो मोनलायगौमोन स' बे थांखिजों बे कमिटिखौ दा दानाय बेबो मोनसे जोंहा थांखि आदसा बेनिफ्राय जोंनि बिटिआर जितु बिटिसि मोनबाय बिटिसियावबो जों मोननैसो खोथाखौ नुनो मोनदों बेखौ जों गाज्रि मोना जायफोरानोखि बे समसिम बिएलटिनिखौ बा बिएलटि आफादाव थानानै न' बां गारनानै मैखोमै नाजागासिनो दङ दावहा नांगासिनो दङ बा हाग्रा बंग्रा खारखोमा बर' जाथिनि नांबोगासिनो दङ दा बैसिम थांनानै दङ बिथांमोननि थाखाय सारेन्डार खालामनायनि मोनसे सुबिदा होबावदों दा बिथांमोननो प्रतिजन सारेन्डार खालामग्रा न'खरानो सासे सुबुंनो साखरि होदों बा बे सुक्तिखौ बिसोर खालामखादों हय गाव लानो हायो नङाबा न'खरनि सोरखौनोबा होनो हायो जायखिजाया सासेया जाहाथे न'खरखौ फोथांना लाखिनो हायो बेनि थाखाय खिन्थु बै समावबो जोंनि मुंख्लंफोरनि थाखाय जायफोरानोखि मैखोम मुंख्लं जाबाय जिउ होनांबाय न'खरखौ नोरजिया खालामना गालांबाय बिथांमोननि थाखाय पुनर्संस्थापननि खोथाखौ हयथ' बेयावबो आं नुनो मोनाखिसै आं सोंदों जथेस्थ' मानसिखौ बयबो बुंदों जे जोंनि मुंख्लं न'खरफोरनिखौ दासिम सिन्था खालामाखै दा जोंहा बेयावबो बुंनांगौ गैया मानोना जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआ जोबनानै थाङाखै बै समसिम सोलिगासिनो दङ आरो बुहुत मुंख्लं जानो गोनां निस्सय जों जेब्ला पुरनांगौ मोननांगौखौ जिथु दाबिनाय बेखौ जुदि मोनफुङोबा निस्सय जोंनि मुंख्लं न'खरफोराबो नायजागोन दा जोंनि सरकारा बा जोंनि रायजो राजाखौ नायगोन बे आखाजों नांगासिनो दङ दिनै बिटिआर जिथु सुक्ति जाहैबाय दा बेयावबो नुनो मोनबाय जों एखे माबाखौनो नुहैबाय जायफोरानोखि दिनै हाथियार लानानै थैथां नाजागासिनो दंमोन दिनैसिम थांनानै दंबोयो भाग्य गाहाम बिथांमोना एकर्डखौबो नुफायबाय दिनै एकर्डनि जिथुनि फिथाइ बेखौ मोनजासिगोन दा बिथांमोननो प्रतिजन बे बिग्रायारियाव थानाय सुबुंफोरनो सारेन्डार खालामनो सुबिदाखौ होबाय बिदिनो प्रतिजननो साखरि होनायनि बेब'स्थाखौ लाखादों नाथाय जायफोरानोखि दिनै बेयाव नाङै जिबन दान होबाय गावनि जिउखौनो गारनांबाय बिथांमोननि थाखाय पुनर्संस्थापन न'खरखौ फोथांफिननायनि थाखाय मात्र 5 लाख थाखा आर्थिक अनुदान होनो ओंखारदों बेखौ दाबो होबावाखै खोमा बेखौथ' मोनजोबाखै दा बेखौ दा एकर्डसो जाहांदों नैबेखौ नङा नैबेखौ एकर्ड जाहांदोंथ' बेखौ दा जोंबो मिथिया दा बिटिआरआ जेब्ला पुरनांगौ जागोन अब्लासो बे 5 लाखा फैगोन आं बेखौ खोनानो मोनदों थांनाय जेब्ला 10 फेब्रुवारियाव जोंहा बिटिसि एकर्डआ जायोमोन नङा होमबा 10 फेब्रुवारियाव 2003नि 10 फेब्रुवारियाव स' 2018नि 10 फेब्रुवारियावनो बे बाथ्राखौ एनाउन्स होदोंमोन बायदि मोनदां जे होनोसै होननानै नङा नैबे खोथाया एसे आलादा आं दा मिथिनायाव 2017आव जिथुनि मोनसे होदों बे स्टेट गभर्नमेन्टआ एक्सट्रा होबावदोंमोन आसाम जिथुनिखि अखम आन्दलनाव अखमियानि जिथु आन्दलन जादोंमोन मोनसे समायाव अखम आन्दलन जायफोर मुंख्लं जादोंमोन आरो बर' आन्दलनाव जि बिटिसि सुक्तिसिम जायखौनो मुंख्लं जादों गासैनोबो 5 लाख आर्थिक अनुदान न'खरखौ फोथांफिननो थाखाय बिथांमोना 5 लाख होनायनि खोथाखौ बुंदोंमोन आं नुनो मोनबाय जे जिथुनिखि अखम आन्दलननि मुंख्लं मार्टियार न'खर बिथांमोना गासैबो मोनजोब्बाय खिन्थु बर'फोरनि बिथोराव जोंनि बर' मुंख्लंफोरनि बिथोराव मात्र 10%आ मोननो हादों 90%आ दिनैसिम मोनाखै दुखुनांथावना खोथाया नैबे बेखौथ' बिख'ना होनाया जोंनि बिटिसि काउन्सिलनि दायित्वमोन बा दैदेनगिरि बिथांमोननि दायित्वमोन दा दिनै जोंखौ बुंदों जे मोनगोन दिनै काउन्सिला फैबाय काउन्सिलनि उनाव हाबा सोर फैयो दा बेनिफ्राय स्टेटनि जिथुनाखि इलेक्सन बेबो फैगोन बैसागुआव हयथ' जाहैसिगोन बे समाव जुदि जों फैसाखौ मोनाब्ला बे सरकारा जुदि बायसान्स सोलायोब्ला जोंनि बे 90% जायफ्रा मुंख्लं न'खर बिसोरनि सायाव अयनाय खालामनाय जादोंना जायाखै बे अयनाय खालामनाय जागोन बि आरो जुदि मोनाबा बयबो मोनाबा दुखुनांथावना खोथा नङा बे सानैसोआ मोनगोन सानैसोआ मोननाय नङा बे दुखुनांथावना बेबो मोनसे खोथा दा बेफोरखौ आरो बिनि गेजेराव आं मोनसे खोथा बावगारलांनो थाङा जिथु खोथा सोंदों मोजां खोथाखौनो सोंदों जे 2012आव जोंनि माबानिफ्राय बे स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायनो माबा मोनसे फान्डनि गेजेरजों जोंनो मुंख्लंफोरनो 2.5 लाख थाखा होदोंमोन 2 लाख 2.5 लाख सरि बे फैसाखौ जोंनि गोबां मुंख्लं न'खरा मोनाखैसै दा जायफोरा मोनदो बिसोरबो 40-60 खम मोनदों 40-60 माने जाय न'खरा मुंख्लं जादों बिसोर मोननांगौ जेनेबा 2 लाखनि बिथोराव 60% मोनबा बे आलादा खोथा 40%खौसो मोनदों गेजेरनि मानसिया जायफोरनाखि नांदों बिथांमोनासो 60% लांदों 2 लाखनि बिथोराव 80,000 जों बेनिफिसियारि मोनदों मुंख्लं न'खरा 1,20,000खौनो गेजेरा लांदों बे बहुद दुखुनांथावना खोथा जोंहा जुदि बै समावनो एस'सियेसन थानाय मोनबा गेदेमा बिथांमोना नांना होनाय मोनबा बेबायदि खोमानो गोनां जायामोन जायनो मैखोमै नांनानै बर' जातिनियाव नांनानै दिनै
सुइट जानो गोनां जाबाय गावनि जिउखौ होनो गोनां जाबाय बिनि बिनिमयाव जुदि दिनै एसे फैसा होनायखौबो जुदि खोमाना लानो गोनां जायोबा बे दुखुनांथाव बेबो मोनसे जोंहा थांखि बेफोर खोथाखौ जों गासै सिन्था खालामलायनानैनो जों दिनै अल बे माबायाव आसामावनो आरो अल आसामनि बादैबो बर'नि थाखाय सोरबा जुदि बहाबा बर' बे आलादा बड'लेण्डनि थाखाय सोरबा जुदि जिउ होबावदोंबा बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोननि बयबो न'खरा जि मोनो बयबो मोनलायथों जाहाथे रावबो थालाङा सोरबा मोनदों सोरबा रोंगौथि गोनां दं बे मोनदों सोरबा रोंगौथि गोनां गैया गिदिंलायनो हाया सरकारि माबाखौ लाबोनो हायाखै बिथांमोना मोनालासिनो थालांगोन बे खोथाया जे जाया बेखायनो जोङो मोनसे माबा लेभेलावनो अल आसाम लेभेलावनो मोनसे जों मार्टियार फेमिलि एसोसिएसन दानो थाखाय जों थांगासिनो दं बेखौ ज' जालायनानै आरो बेयाव मोनसे खोथाखौ नैखौनाव बुंखाना लानो नागिरदों बेयाव जोंनि मार्टियार फेमिलि गेजेराव मोनसे खोथा गोनो गोथो जानो हागौ जों साधारन खायफोर खोथाया गासै खोथाखौ साननो रोङाथ' बे मोनसे समाव बड'लेण्डनि बे एबसुनि जानानै खायफा मुंख्लं जादों खायफा बिएलटिनि जाना मुंख्लं जादों खायफा एनडिबिनि जाना मुंख्लं जादों दा ओरैबायदि साननो हागौ जोंथ' बिएलटिनि नङामोन जों एनडिबि जों बोरै थांनो जोंथ' एनडिबिनि नङा जों बिएलटिनिया बोरै बिसोरजों मुंख्लं जयै जाहैनो बा जोंथ' एबसुनि नङामोन जोंहा मुङावसो थैदोंमोन जों जुदि बिसोरनो थाङोबा गाज्रि मोनगोन बे खोथाया नङा जों सोरनिबा लिडारनि थाखाय सोरबा पार्टिनि थाखाय नङा जोंनि मुंख्लंआ जादों बर' हारिनि थाखाय जायखिनि जाया बिथांमोना जिथु आइडिय'लजिजों आन्दलन खालामबोदों बिसोरनो थांनानै खालामदोंब्लाबो जोंनि थांखिया जाबाय बर' हारिनि थाखाय बर' हारिया जाहाथे थांना थाथों बर' हारिनि रावखौ फोथांना लाखिनो हाथों धोरोम हारिमुखौ जाहाथे लाखिनो हाथों आगोलाव जिबायदि उदाङै रायजो मोन्दोंमोन बेबायदिनो जाहाथे रायजोखौ जों खुंनो हायो बर' हारिया बुहुमाव जाहाथे बर' होननानै जाहाथे सिनायथिया थायो बिनि थाखायसो बिसोर जिउ होदों आरो बिनि थाखायसो दिनै सुक्तिफोरा जालांदों दा जोबथाय आं जिथु बिटिआर सुक्तिनि खोथाखौ बुंदोंमोन बे समाव नुनो मोनबाय मुंख्लंफोरनि थाखाय बिथांमोना 5 लाखल'सो माबा खालामदों बे सेन्ट्रेल माबादों दा जों नायनो हायो जे 5 लाख थाखाया दिनै सासे साखरियाला बोसोरावनो 5 लाख मोनो बे साखरियालाबो गावनि गथ' गथायखौ मोजां कलेज माबाफ्राव होबावनो हायासो जोंनि 5 लाख न'खरजों जोंनि बायदि गेरेबनाय जायफोरानोखि मैखोमै खहा जानाय न'खर बे बोरैहाय जों बे 5 लाखनो थांना थागोन नोंथांमोना मोनसे खोथाखौ नायबावनो हागोन दा मोनसे खोथाखौ जों नायबावनाया मोजांसिन जागोन जे जायफोरानोखि थोंजोङै बे जोंनि बड'लेण्ड जिथु मुभमेन्ट बेयाव बाहागो लानाय न'खर आरो बे न'खरनि जिथु राङारि आरो आर्थिक अबस्था आरो जिथु फरायनाय लेखाफोरा फरायनायनि जिथु अबस्था बिनि लोगोसे जायफोरानोखि बे आन्दलनफोराव बे मुभमेन्टफोराव जिथु सहाय खालामबोदों सहाय माने ओरैबायदि जे नांगौ समाव रां रुफानि गोनांथि जादों रां रुफा होदों नांगौ समाव जोंहा बै राजा लामा होबथानो गोनां जादों बे समाव ज' ओंखारलांदों नांगौ समाव मास गेदारिं खालामनो जों ओंखारदों हांख्रायदों बे समाव थांदों बे न'खरजों बे न'खरनि राङारि हालोद आरो लेखाफोरा फरायनायनि जिथु परिस्थिति बा बिसोर बिथांमोननि जिथु डेभेलपमेन्ट बिनि आरो जोंनि डाइरेक्ट जाहैबाय मुभमेन्ट खालामनाय डाइरेक्ट मुभमेन्ट खालामनायनिखौ बुंनो थांदों जायफ्रानोखि न'खरनि गथ' गथाय गारनानै बिसि फिसा गारनानै बाहाय बाहागि गारनानै हाग्रा बंग्रा थाबथिं खारखोमा बर' जातिनि कारन मैखोमै नांबोदों बिथांमोननि न'खरनि हालोदखौ एसे जों नायजागोन दा नोंथाङा नायदो जायफ्रानोखि हेफाजाब खालामबोदों बे मुभमेन्टफोराव दा बिथांमोननि जिथु आर्थिक अबस्था न'खरनि बिथांमोननि अबस्थाया गाज्रि नङा मोजां मानो होनोब्ला मोजां बिथांमोना न'आव थानानैनो खामायनो हादों नांगौ समाव साख्रि मावनो हादों नांगौ समाव बायदिसिना बेफार फालांगि खालामनो हादों आरो जिथुनिखि गाव नांगौ समाव गथ'फोरजों थाफानांगौ फरायनाय समाव बे समाव थाफानो हादों डिरेक्सन होनो हादों बोरै फरायनांगौ नांगौ समाव बिथांमोना गथ' गथायखौ फोरोंफानो हादों लांलाय लाबोलाय खालामनो हादों बिजाब नांगौ बिजाब बायना होनो हादों खसाब नांगौ खसाब बायना होनो हादों बिथांमोननिया जथेस्थ' मोजां आरो बिथांमोननि गथ'फोरा दिनै जथेस्थ' डेभेलप जाबोदों आरो जायफोरानोखि मैखोमै नाजाबोदों बिथांमोननि कारनावनो बिथांमोननि गथ'फोरा बा जोंनि गथ'फोरा फरायनायाव सुबिदा मोनदों मानोना आगोलाव जिबायदि जोंनि बर' होनोब्ला मुगैयोमोन बायदिसिना खस्थ' खालामनो नागिरोमोन जै जोंहा हाथियार हमनाय आफाद थाहैबाय बिथांमोना नाजाबाय थाबाय बिथांमोनखौ गिनानै खिन्थु बर' गथ'फोरखौ उनावहा फ्रियै फरायनो होदों दा नोंथांमोना जिथु फरायनो मोनदों नोंथांमोननि बयसनि सुबुंफोरा बिथांमोननि अननायाव दा जायफोरानोखि मैखोमै बेयाव नांदों बिथांमोननि न'खरखौ नोंथाङा एसे नायदो राङारि हालोदा गोबां गाज्रि नोंथाङा एसे थाङोबा नुगोन माबायदि गाज्रि बिथांमोना नांगौ समाव न' थानो मोनाखै थाखा रां रुफा खामायनो मोनाखै बिजनेस बेफार फालांगि खालामनो मोनाखै बर' जातिनि गानाव बिसोर न'खरखौ गारना थांनांदो गावनि बिसि फिसाया माबायदि जादों बेखौ बिथांमोना खबर लानो टाइम मोनाखै मानोना फैबानो आवग्रिगोन फैबानो बुथारगोन
आरो न'खराबो मोजाङै खामानि मावनो मोनाखै मानो मोनाखै दिनै पुलिसा गाग्लोबफैदों गाबोन आर्मिया गाग्लोबगोन मा समाव फैयो बेनि गेरान्टि गैया जानाय लोंनाय सुख गैया बुख्रेब बुख्रुब खालामना न'खरनि मानसिखौ जायखौ मोनो बेखौनो बुख्रेब बुख्रुब खालामना गालाङो फरायनाय बिथिंखौ नायदों फरायनाय बिथिङाव जि समाव बिमा बिफाया थाफानांगौ गाइड होनांगौ बे समाव बिमा बिफाया बिसोर गारना गालांनो गोनां जादों हावरिया बायदि बिनिफ्राय बिसोर फरायनायनि सुबिदाखौ मोनाखै न'आव थानानै मोजां फरायनोबा हयथ' फरायनो मोनगौमोन बिसोर पुलिस आर्मिनि गिनायाव न'खरखौ गारनानै मालायनि न'खर थांथिंनांदों एरसोबायना थाहैनांदों मोजाङै फरायनोबा बिसोरनि गथ'आ बोरैहाय मोजां जानो दा बिदि नाङै जायफोरा फैबाय दा बिथांमोननि जायफोरा दिनै बेबायदि नांनानै जिउ गारलांबाय बिथांमोननि अनगायै जायफोरा दिनैसिम खाफाल मोजां दिनैसिम थांनानै दङ दा बे मुभमेन्टखौ बिथांमोना आगबारायलांनो हादों दिनै एकर्ड खालामफैनाय बर' जातिनि मोनसे एकर्ड खालामनायाव सुबिदा खालामना होफैनो हादों बिथांमोना दिनै पुनः संस्थापन न'खरखौ नायफिननो थाखाय सरकार आखायाव लादों जोंनि दैदेनगिरि बिथांमोना आखायाव लादों खिन्थु दुखुनांथाव खोथाया नैबे जोंनि जायफोरा मैखोमै खहा जाबाय खावजानाय लोगोसे जायफोरानोखि न'खर गारनानै न'खरखौ नोरजिया खालामना गालांबाय लास्ट पर्यायाव गावनि जिउखौनो होलांबाय नोरजिया अबस्थायाव न'खरा थालांबाय बे न'खरखौ सोर बोखांफिनगोन दा बे बोखांफिननाय दायित्वखि जोंनि बर' दैदेनगिरि बिथांमोननि नङामोन दा बिथांमोना नायनांगोन आरो जों सानदोंमोन जायफोरानोखि बेफोराव गिदिंदों बिथांमोना सानदोंमोन जे निस्सय जोंनि न'खरखौ मोनसे समाव बर'फोरा जिथु सुक्ति बेखौ मोनबा दाबिनायखौ मोनोबा निस्सय बे न'खरखौबो नायगोन दिनै दुखुनांथाव बे न'खरनि गानाव अनलि 5 लाख थाखानि खोथाखौ बुंदों जोंहा बेबो मोनसे थांखि जों बेखौबो दाबिफागोन जे जाहाथे जोंनो जोंनि न'खरफोरखौ नायनाय बेबस्थाखौ लानांगौ दरकार जायोबा जों 5 लाख थाखाखौ जोंनो नाङा लांफिनथो खिन्थु जोंनो जायफोरानोखि दिनैसिम थांनानै दङ पुनः संस्थापन होदो बिथांमोनखौ धन्यबाद होदो बिथांमोन बायदि जोंनि न'खरफोरनोबो मोनसे जुदि साकरि होयोबा न'खरखौ फोथांफिननो होयोबा बे बर' जातिया बिसोरखौ अयनाय खालामनाय जानाय नङा बिसोरनि सायाव बा जोंनि सायाव अयनाय खालामनाय जागोन बर' जातिया बोरैहाय जोंखौ धंख' खालामनो थाखाय बाध्य खालामदों बर' जातिया बर' जातिखौ फोथांनो थांनायावथ' धंख' जादों दिनै जुदि बर' जातिया माबा मोनसे मोननायनि उनाव गोबां मानसि जाहैबाय दिनै गोबां फरायनानै बायदिसिना लानो हादों सोरबा बायदिसिना खालामनानै लानो हादों सुबिदा खालामना लानो हादों दा बिथांमोननि थाखाय बिथांमोनखौ सुबिदा होबाय जायफोरानोखि दिनै मैखोमै थैना दङ थैलांबाय बे न'खरखौबो नायनाया बिथांमोननि दायित्व आरो बे बाथ्रायाव मोनसे बाथ्रा जुदि साप'ज खायसे मानसिफ्रा ओरैबायदि खायसे अहंखार थायो मिथिबायना जे नोंनि फिसाला बा नोंनि न'खरनि सुबुंखौलाय मानोथो जांख्रिथायाव ओंखारनो होनाय सोर थिननाय होनना बुङोब्ला बेखौ मा होनगोन नोंथाङा दा बे समाव जुदि जोंनि जांख्रिथायाव ओंखाराब्ला आं दहायनो बुंबाय मा अबस्था जाहैदोंमोन बेखौ जांख्रिथायाव खालामोनब्ला दिनै रावबो जांख्रिथाय खालामामोनबा मोनसे समाव बर' हारिखौनो गादबलांगौमोन हारसाफोरा जिबायदि टेकनिक खालामो बिथांमोना जोंनि अस्त्र हमनाय सुबुं गैयामोनबा बिसि मोननायनि उनावबो बिथांमोना बेखौ बिभाजन खालामनो हान्दा लागासिनो दंमोन बिटिसि मोननायनि उनाव बेखौ बिभाजन खालामनो हान्दा लागासिनो दंमोन बिसोर सेंखावनानै बर' जातिखौ आरो बै बिटिसि ओनसोलाव जायफोरा बख'बा खालामदों बिसोरखौ आलाय सिलाय खालामनानै बिटिसिखौ दानफिननानै बिटिसि बाखिया जों बेयाव थानाय सुबुङा जे जों बेयाव थालिया असमाव थाफिनगोन होननाय बुंहोनो थाखाय बिसोर बेबस्था लाबाय आरो बेखौ खालायगौमोन जुदि प्रखाखनिक पावारखौ जुदि आधाबाबो मोनामोनबा सेपारेट डाइरेक्टरेटखौ जुदि मोनामोनबा बर' हारिया एसेबां दावगानो हानाय नङामोन बे माबायाव हयथ' थालांदोंमोन खिन्थु बिटिआरनि गेजेरजों जिथु मोन्दों होननानै जों दा गम मोनदों नोंथाङा दा बे बिटिआर एग्रिमेन्टखौ नायनानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन ना मोनाखै एज ए मार्टियार्स फेमिलिनिफ्राय आंथ' दा 90% जों हयथ' गोजोनदों आंल' नङा जोंनि मार्टियार न'खरफ्रा हयथ' गोजोनदों जोंनि मुंख्लं जानायनि बा जायफोरा दिनै बिखौ दाबिबोदों बिसोरनि थांखिया नैबे नङा जे जोङो बिटिसि मोननायनि उनाव बर' रायजो मोननायनि उनाव जाहाथे जों माहाजोन जानांगौ जों गारि गुरा मोन्थों जों आमुक मोन्थों बे नङा थांखिया जाहैबाय जोंनि फैबाय थानाय जेनेरेसन बर' जातिया जाहाथे बुहुमजों सिनाय जानांगौ जोंनि बर'फ्राबो जाहाथे मोजां कलेज मोजां स्कुलाव फरायनो मोननांगौ दा बेनि गेजेरजों जिथु बुजि मोन्दों जे खोनानो मोन्दों जों दा मा खमायाव इमप्लिमेन्ट जायो बेखौ खोथाखौ जों बुजि मोनाखै जिथु इनस्टिटिउट दिखोना लाबोदों जे जिथुनिखि जों दा दिनै सेन्ट्रेल इउनिभारसिटि बा NIT बेफोराव जों बेलेगाव थांना फरायहैनो हाया खारन जोंहा रां रुफा गैया दा जोंनि बर' मेलेमजिबि जुदि सोरबा गथ' ओंखारोबा निस्सय जों खाथियावनो फरायनो हागोन एसेबां थाखा फैसानि खरसा जानाय नंला सोरबा मेडिकेल साइन्स फरायनो इच्छा दङ बेबो फरायनो हासिगोन जायखिजायाखौ जोंनि जिथु इनस्टिटिउट मार्कखौ लाबोना सुबुं बिजों बनायनाय सुबुं बिजों सुबुं सृष्टि खालाम सुबुं सम्पद सृष्टि खालामनाय बिजों
बिखौ बिटिआरनि गेजेरजों लाबनायखौ आं जोबोद खुसि मोन्दों माने जों आरो बेजों जाहाथे बर' जाथिया जोंहा उन जेनेरेसना साफा मानसि जालांनो हायो गावनि थांखिफोरखौ जाहाथे बिसोर बिनि गेजेरजों लानो हायो आरो बेखौ मोनखागोन आं आखा खालामदों जों नोंथाङा नाय दिनैसिम जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिटिआरनि गेजेरजों हयथ' 6टा डिस्ट्रिक्ट जागोन होनना खोनागासिनो दङ बे दा जों बुंस्लाबनोबो हानाय नंलिया बे 6टा डिस्ट्रिक्टआव जिखुनु बिथांमोना दिनै जोंनो मोनसे हिसाब होदों मा इनस्टिटिउसनफोर फैदों बेफोरखौ नायोब्ला मोनसे डिस्ट्रिक्टआव मोननै मोनथामै गोग्लैगोन खिन्थु बेलेग स्टेटआव आसाम बा बायदिसिना जायगायाव बिदि मोनसे डिस्ट्रिक्टआव गोलैनाय बहुत खम मोनगोन स' बेबायदि थासारिखौ नायनानै जुदि दा बिटिआर एग्रिमेन्टआव कमिसननि दारै माने गहपुरसिम सोगोन बायदि बेखौ बयबो एसे एनै आसा दङ नङा होमबा स' जुदि बायसान्स बे जाफुङाब्ला अब्ला जुदि गहपुर साइडनि बा बिसनाथ सनितपुर साइडनि माखासे मार्टियार्स फेमिलि न'खरफ्रा जुदि बिनि थाखाय आरो एगेइनै धरना जुदि होनो नागिरबा अब्ला नोंथांमोना बेयाव सापर्ट खालामगोन नामा बैसोर न'खरखौ दा जों बे खोथाया एसे सानथावना खोथा बेखौथ' जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बेखौ नायनांगोन मानोना बिथांमोना बुंनाय बायदिसो जोंथ' साधारन मानसिसो जों बिथांमोननि दैदेननाय बायदि जों जिहेतु बे मुभमेन्टआव बाहागो लागासिनो दङ आरो मैखोमै जिबायदि बुंदों बेबायदि बाहागो लालांदों दा बिथांमोननि दायित्व जे बे बिथांमोनखौ मैखोमै जिहेतु बिथांमोना माबा जादों खहा जानांदों गोबां मानसि मुंख्लं जानांदों बे जोंनि बर' बिथांमोनाबो बड'लेण्ड मोनगोन होननासो बेबायदि जादों गोबां न'खरा दासिमबो हयथ' बनायनो हायाखिसै दा बेफोरखौ सरजाबफानाय बिथांमोननि दायित्व निस्सय बिथांमोना बुङोबाथ' जोंहा बुंनांगौ गैया बिथांमोना दाबि खालामोबाथ' जों माबोरै जोंबो मुंख्लं बिथांमोनाबो जों जुदि आखा खालामनानै दिनै जे भाग्यनि बोलोआवहा जों दिनै बिटिआरआव हाबनो हादों बा बिटिसिआव हाबनो हादों बिथांमोनाबो लुगैखागोन गथिखे बिथांमोना जुदि दाबियोब्ला जों बेयाव डाइरेक्टलि जों दा जेबो बुंनो हानाय नङा सम नायनानै परिस्थितिखौ नायनानै जों निस्सय बुंनो गोनां जागोन अके एक्चुअलि बुंनो थाङोबा जोंनि न'खरनिफ्रायबो सोद्रोमा माने मार्टियार्स जालांदों आरो बिनि गेजेराव जोंना न'आवबो सावजादों दासिमबो जोंना सालखुन्था दंफांखौ मिथियोना सारा दंफां बे सालखुन्था दंफाङा जोंना दासिमबो दङ एज ए सिगनिफिकेन्स जों बेखौ जेबो खालामाखै माने नेरसोननि थाखाय दोनदों सोरबाबो जुदि सोंथिबा आरो बेसेबां गोबावसिम बे खामनानै दं बिनि हांगार जाय खामनाय थायोना बेखौ साइन्टिफिकेलि टेस्ट खालामनो हागोन रिसार्च खालामनो हागोन जुदि नंखाय बुंदोंब्ला बेसेबां बोसोरसो खामना दङ बेबायदि आरोना जोंनि न'आव दासिमबो सालखुन्था बे खामनाय दं आरोना न' सावजादों जोंना आरो बिनि गेजेराव मानसिबो थैदों जोंना ओमफ्राय बाट अब्लाबो आं जेबो बुङाखै बाट एसोसिएसन मोनसे दा आफाद दानानै बा इउनियन मोनसे इउनिटि लानानै जे माखासे मार्टियार्स न'खरनि थाखाय माखासे मोनसे बिराद सान्थौ बादि सानगिरि माने जादों आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो दा नोंथाङा बे मोनसे बाथ्राखौबो बुंदों जे मोनफ्रोमबो न'खर जायफोर मार्टियार्स जालांदों बिसिनि न'खराव साख्रि होयोब्ला 5 लाखनि अनगायै बेखौ होआलासिनो जुदि साख्रि होयोब्ला गोसोआ गोजोननाय मोनगोन बे खिन्थु बे बाथ्राया बिराद मोजां ना बयबो एखेबारे बयबो जेरै हमना ला दा जायफोर मानसिफ्रा बिग्रायारि महरै दा बेयावहाय बिग्रायनानै फैबाय दायो दा जोंनि बिटिआरखौ मोनफैबाय बेयाव दा जोंनि माखासे बिग्रायारिफोरा दा बिसोरो सारेन्डार जानानै साख्रिबो मोननो हासिगौ नङा होमबा थ' जायफोर मानसिफोरनि न'खरनि मार्टियार्स जानाय सुबुंफोरनि न'खरनि सोरबाफोर सोद्रोमायाबो बेबायदिनो साख्रि मोनोब्ला गोसोआ गोजोननाय मोनगोन आरो बेबायदि आरो नङा होमबा बेथ' जाथारनांगोन मानोना जोंनि न'खरा बिथांमोना फैबा नुगोन ओरैबायदि गेरेबनानै दङ आं दहायनो बुंबाय खामायनाय जिहेतु खामायनो टाइमखौ मोनदिया गथ' गथायखौ मोजां सोलोंथाइ होनो हादिया बे बर' जातिनि कारनाव नांनायावनो धंख' जालांदों खायफोरथ' आरो एसेबां नांनो गोनां जायाखै दा बेबायदि बिथांमोना बे न'खरखौ फोथांफिननाया बिथांमोननि दायित्वखा आरो जुदि दायित्व बिथांमोना फालियाबा निस्सय नोंथाङा जे जोंनि मार्टियार फेमिलिनि न'खरनि सोरबा साननो हागौ मिथिनानै नोंथांखौ लिंदों नोंथाङा जिहेतु बे बिजनिनि दा नोंथांनि जिथु माबाजों आं सिनाय जालायामोन थेवब्ला भाग्यनि बोलोआवहा जों जिथु माबाखौ मोननानै नोंथाङा मोनबाय दिनै नोंथाङाबो जे बेबायदि मोनसे परिस्थितियाव गोलैनानै दङ जोंजोंनो एखे कन्डिसन जों निस्सय गाबोन दा मोनसे खोथा खावलायखागोन जे नोंथांमोननि बे ओनसोलावबो एसे थाबैनो जाहाथे जे कमिटिफोरखौ दालायो आरो ओरैबायदि जोंनि माबाया थांखिया दैनो बुंखादों जाहाथे जायफोरा रोंगौथिनो नोंथाङा एसे रोंगौ दा आं एसे रोंगौ बिथाङा बिखावना लानो हागोन जायफोरा रोङा गावनि बिसिखौल'सो गारलांदों उन्दै उन्दै गथ' गोरलैखौ गारलांदों आलानि दिनै बिबायना जादों बे बिबायना जानाय सुबुङा मिथिनाय नङा जाहाथे जों मोननायखौ बिथांमोना मोननांगौ बर' जातिनि कारनाव जिथु लाबोना होफैदों बिनि थाखायनो बिथांमोना न'खरा धंख' जादों जि मोनसे गरसे फैसा मोनो बिथांमोना मोननांगोन बेखौ दाबिना होनाया जोंनि दायित्व जागोन गतिके जों कमिटि बानायनाया एसे गोनांथि ओंखायनो नोंथांनो खावलायखागोन जे एसे कमिटिखौ नोंथाङा बेसे गुरुत्व होदों आरो आं बे समाव नोंथाङा सोंनायनि आगोलावनो मोननै खोथाखौ जों बुंलांनो नागिरदों जों अकल जोंनिल' नङा आं दा जिबायदि खोथाखौ बुंलांबाय दा जोंनि खैराबारि ओनसोलावनो जोंनि मोनसे समाव एबसुनि जोंनि बर'आ जेब्ला खैसाराव गोग्लैदोंमोन बे समाव दानि बायदि नङामोन गोबां खस्थ' खालामनांदोंमोन जितु रमान हांखोनि
बै माबा मुभमेन्ट बे समनिफ्रायनो बे रमान्स हांखोनि मुभमेन्टआथ' गोबां फरायसुला हमजालांदों जोंनि गामिनि गोबां फरायसुला हमजादों मथा मथि 18 जनसो दङ जों देग्लाय नैबे जिथु साहित्य सभा जादों बेयावबो जोंनि मुंफोरा बेयाव थिसनजानाय जादों दा बेबायदिहै बे समाव जेतियानोखि माबे हमनानै लांजादों जोंनि स्टुडेन्टफोरा लांनायाव गोबां मानसि जेतिया लांबाय जायगा गैया जाबाय बिथां आदामोना मिथिगोन खायफानि स्कुलावबो दोनलायदो जेलाव जायगा गैया स्कुल पर्यन्त दोनदो माने मथ'ते हमदों आरो बन्द खालामनांगौ बिदि थांलांनायनि उनावथ' बिथांमोना जाहोनाय बेबस्थाखौ मोजां खालामाखै जेलाव एसेबां मानसि जमा खालामना दोनफायबाय जेलारा बेसेबां होनो सोरबा बोथिसे होदों सोरबा मोनजायाखैबा एसे होदों बर' मानसियाथ' एसे मोजां जाखायो दा बेबायदि अयनाय खालामनायखौ नुनानै सानैसो बिनि दैदेनगिरि जानानै बे जिथुनाखि बे छात्रमोन क्लास 9 आरो 10 आव फरायनाय बिथांमोना जेलावनो आन्दलन खालामदों बेखौ दाबो प्रमान दङ मानसिया सासे गैला सासे दङ दा जेतिया बुंबाय जे जोंनि जिथुनाखि हमजाना लाबोनाय कयदिफोरनो मोजाङै ओंखाम बोथिसेखौ होनांगौ नोंथांमोना अयनाय खालामनो मोना बेखौ नुनानै जेलारा रागा जोंबाय बर'फोरनोलाय जों मानो एसेबां मोजां माबा होनो बेबायदि बिसोर कयदिखौ लगायना कायदा खालामनानै गोबां गाज्रि बुख्रेबोदों माने स्टिकजों रडजों बुनानै सासेखौ खोलिना दोनखादोंनो थैबाय बेनो सासेया थैबाय माने सरि थैद्रायाखै सासे गोलैना थाबाय खिन्थु जाय सासेया खर' बुजादों बे सासेखौ क्लास 4 जे डक्टरा बे मेडिकेल माबानि जेलारनि बे माबा डक्टरा बेखौ थैबाय होननानै माबा होनानै साइन खालामनानै बेखौ डेड बडि रुमाव हगार हरबाय खिन्थु मानसिया थैद्रायाखै खिन्थु बर' सुबुं नुनानै बिथाङा हिंसा जानानै आरो बर'नि जे बे रमान्सनि हांखोनि थाखाय नांदों बिनि हिंसायावनो बेखौ गोथै मानसिखौ थैनाय होननानै बे रिपर्ट खालामबाय दा बिनि प्रमानखौ आं होनो हागोन जायफोरा दंफायोमोन बिथांमोना बुंखागोन दा बिनि उनावहाय बिनि फिसाजोआ जिहेतु बेयावनो नार्स भाग्य गाहाममोन बेयावनो नार्स मावोमोन बिथाङा जिहेतु नुबाय जे सासे गथ' क्लास 9 आव फरायनाय एसेबां मोजां गथ' थैयालासेनो बेखौ थैबाय होनना हरनाय लोगो लोगो बुथारसिगोन बेयाव बिफाखौ जथेस्थ' हांख्रायबाय जे बे गोथां मानसिखौ नोंथाङा मानो थैनाय होनना बुंदों आं बिथांखौ फाहामनि आंनो एगारना होदो बे बिफाया गोबां रायबायनो थेवब्लाबो फिसाजोआ मानिदिया माने लाबोनानै गावनि बिसिनाव लाबोना गावनि रुमाव लाबोनानै गोबां खस्थ' खालामनानै रावबो मिथियैयाव बेखौ फोथांफिनदों फोथांफिननायनि उनाव बे सुबुङा जेथिया जोंनि बेयाव 1989 आव जोंनि बर'नि न' सावदों बे समाव बियो जोंनि जिहेतु बे पुलिस बेटेलियानानो बेखौ खावनायाव बे हेफाजाब होदों जेथिया जों सोरनियाव आरो खहाय लाबावनो बेखौ नुनानै बियो घाग्राव जोंनि बे आर्मि लायनो थाखाय बिथाङा जनायनो थाखाय थांदोंमोन आरो बेखौ नुनानै लामा गेजेरावनो बे हारसाफोरा जितु मिथिबाय मिथिनानै बेखौ हमनानै गोबां गाज्रि बुदों बे बुफिनो बुनानै बे मोनसे बे समावनो गंसे न' बनायदोंमोन आसाम टाइपनि बे न'खौ बेनि मेगन सिगाङावनो बुफ्लंजोबना होफैदों माने बे बुफ्लंजोबना होबाय दा दुखुनांथावना खोथाया बेबायदि एसेबां स्ट्रागल खालायनाय फैनायनि उनाव न'खर न' बां गारना फैनायनि उनाव बे समाव जितु आन्दलन खालायामोनबा दिनैनि जितु लिडार जोंहा दैदेनगिरि बिथांमोना दिनै सुबिदा मोनफैयामोन आरो जों दिनै बेयाव सावरायनो खाबु मोनगोन जानो बिथांमोना जितु बे आन्दलनखौ बड'लेण्डखौ माबाना लाबोनायखाय लिड खाजाना लाबोनानै होफैनायखायसो दा दिनैनि लिडारफोरा बे सुबिदाखौ मोनदों खिन्थु बे मानसिखौ दिनैसिम बिटिसि जालांबाय बिएसि जालांबाय बिटिसि जालांबाय बिथांनि न'खर मोनसे जितु बुफ्लंजानाय न'खरखौनो फाहामना होआखैसै दुखुनांथाव दिनै मानसिया थैबाय साननैसो मास मोननै मोनथामसो सिगाङाव दिनै हि गांसे मोनाखै बर'निनो मुभमेन्ट खालामनाय नङा बिदि जादों दिनै मोनाखै बेफोर दुखुनांथावना खोथा आरो सासे जायफोरा जायनोखि बिदों बुजादोंमोन बिनि उनावबो बर'नि बे आलादा बड'लेण्डनि थाखाय जाय मानसि जादों बिनि नामफोर मोनथिगोन दङ दिलीप बराहि होनना बुङो बिथां दिलीप बराहि होनना बुङो खिन्थु बराहि होननानै ओरैनो गाबज्रियो खिन्थु दिलीप बर' लिरो आरो बियो दिलीप बर' लिरो आरो ना आচ্ছা मानसिया रुंसारि जालांबाय दा रुंसारि साननैसो सिगाङाव बियो उरुना थानायावनो बिसोर रुंसारि जादों माने गोबां दुखु थाबाय बर'फोरनि एसेबां मावनायनो बर'आ खेबसेबो बोखो गाबज्रियाखै मोनसे फालि बिनाव होफेरनाय नुवाखै आं बर' जाथि नोंथाङा एसेबां खस्थ' खालामबोदोंमोन बर' जाथिखौ दिनै बिसिम लाबोना फैबाय बे मोनसे दुखुनांथावना बिथांमोननि कारनाव जों बुंगोन बेबायदि जायफोरानोखि दङ नायनो गारजानानै बर' जातिनि कारनाव मावनानै बे अबस्थायाव जानानै दं बिथांमोनखौबो जोंनि गोदान जितु बिटिआर सरकारा गासैखौबो जों नायनांगौ जायफोरानोखि बर' जातिनि कारनाव दंख' जादों आरो सासे नोंथाङा मिथिगौ बयबो जोंनि लिडार जायफोरनो बिसिनि लिडार बे सानसुमा खुंगुर करेन बसुमतारी बिसोरखौ लानानै प्रदीप दैमारि गासैबो बिखौ सिनाय मोनो नन्दराम बर' होननाय बिथाङा
एबसु आन्दलनाव गावनि न'खरखौ गावनानै गावनि फिसाय गारनानै बर' जाथिनि गाव नांगासिनो थाबाय गावनि साकरि मोन्दोंमोन साकरिखौ बर' जातिनि गाहानाव गारनो गोनां जाहैबाय एबसुआ खावलायबाय नोंथाङा साकरिखौ मावनाङा नोंथाङा मावोबा जोंखौ सोर दैदेनगोन बेबायदि खारथिं न'खौ गारनानै जि समाव बे न'आव थानांगौमोन गथ' गथायखौ फोरोंनांगौमोन मोजां शिक्षा होनांगौमोन बे समाव बिथाङाबो थानो हायाखिसै दिनै बिथाङा दिनैसिम एबसुनि जाना खामानि मावगासिनो खिन्थु बिथांनि न'खरा ओरैबायदि गाज्रि जालांबाय दा निस्सय बर' जातिनि गाहानाव बे न'खरखौ धंख' खालायबाय गावनि गथ'खौ गासैबो मोजाङै फरायहोनो हादिया बे न'खरखौ नायनाया नन्दराम बर' नन्दराम बर' बबेनि बियो बे जोंनिनो बेनो जोंनि देहानपारानि आंनि गावनि गामिनिनो आदसा दे ओमफ्राय दा बेबायदि मानसिखौ नायनाया जाहाथे बर' जातिनि नङा जायफोरानोखि दिनै बिसिम थिखांना होफैबाय दिनै बिटिसि बिटिआर बिएससि बिटिसि बिटिआर जाफैबाय दा दिनै जिथु जोंहा बिएससि बिटिसिनि समायाव जोंहा आन्दलना जोबाखैमोन बर'आ जिथु मोनफुंनांगौ होननानै दाबि खालामदों जाफुङाखैमोन बे समसिम नायाखै जेबो खोथा गैया दिनै जिथु जाबाय बिटिआर जाबाय जिखिना बर'आ जि खस्थ' खालामनाय आगोलनि जिथु दैदेनगिरिफोरा जिथु खस्थ' खालामनाय जिथु रुंसारि जानाय रुंसारि गोरोन्थि जादों जों मुंख्लं जानो गोनां बिथांमोना जाबाय बर' जातिनि गाहानाव बिथांमोननि गासैनि न'खरखौ नायफिननायाथ' सरकारनि दायथ' आरो बेखौल' नङा बेनि गावनो बेखौ उदाहरनसो होदों बेबायदि बहुद जायगायाव हयथ' दङ बेबायदि सुबुंफोरखौबो जाहाथे जोंनि जायफोरानोखि बिटिआरखौ दैदेनगोन बिथांमोना जेन गासै नोरजिया जानाय न'खरफोरखौ फोथांना होफिनो बेखौ जों खावलायगोन बिथांमोननो माबा मोनसे सिन्था खालामनांगोन आरो मोनसे जायफोरानोखि दिनै 14 बोसोर 15 बोसोर हाथियार हमनानै एनडिबिआनो जा बायदिसिना संगठननि जानानै नाजा फैनानै माबा मोनसे कारनाव न'खरखौ गारनो गोनां बे आफादखौ गारनो गोनां जाहैबाय सारेन्डार खालामनो गोनां जाहैबाय बिथांमोननि न'खराबोथ' दिनै 14 बोसोर 15 बोसोर थानायनि थाखाय नोरजिया जालांदों न'खरखौ नायनो हायाखै आरो गोबां न'खरनि मानसिया बुख्रेब जादों गावबो बुख्रेब जादों दा बायसेन्स बायदिसिना कारनाव बे गारनो गोनां जादों दा बिथांमोननि न'खरखौ बिथांमोनखौ नायफिननाया बिथांमोननि दायित्व जोंनि बर' रायजोनि दा बेखौबो जों खावलायफागोन बेफोरखौ जों ज'है जिथु जोंनि मार्टियार मुंख्लं न'खर आफाद जिथु जों बड'लेण्डनि थाखाय मैखोमै खहा जानाय न'खर जों गासैखौबो सोनारनानै बिथांमोनखौबो जाहाथे नायो बेफोरनि थाखाय जों एसे खुगा सिलांगोन होनना जों सानदों बुंनांगौखौ जों बुंगोन जों गाज्रियै जों जेबो माबा खालामा दा बेखौ जोंहा बेफोर थांखिया जोंहा दङ आरो जों खावलायगोन दा बिथांमोन बायदि सुबुङाबो जों जुदि फैयोब्ला जों ज'है फैफानो हागोन जों ज'है नांफागोन ज'है जों बुंनांगौखौ बुंगोन सोरहा माबायदि जानानै दङ सोरनि थाखाय दिनै जोंनि न'खरा नोरजिया जाबाय बिथांमोना बुंनो गोनां दङ आरो जायफोरानोखि बेयाव हाबनानै बिनिफ्राय ओंखारनानै बर'नि थाखाय हेंथा मावबाय आर्मि पुलिसखौ उल्टा लुगायनानै नस्थ' खालाम बिथांमोनखौ बुङाखै बिथांमोना जोंनि खुथ्रु बिथांमोना बिथांमोनखौ नायाबाबो जायो बेयाव जों बुंनांगौ गैया दा जोंहा बेफोरनो दाबि जागोन आरो स' नोंथांमोना दायो बड'लेण्ड मार्टिर्स एस'सियेसनखौ लाना गोबां थांखि दं नङा होमबा बाब्रे बाब आं साननाय मथे नोंथांनाव गोबां नलेज दङ आरो नोंथाङा बेखौ लानानै गोबां मोजाङै सापर्ट खालामनो हागोन मार्टिर्स फेमिलिखौ आं आसा खालामो आरो बिनि गेजेराव बयबो जायफोर मार्टिर्स फेमिलि न'खर उदालगुरियानो जा सनितपुरनियानो जा गहपुरथिंजायनि बा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनियानो जा चिरांनियानो जा क'क्राझारनि जा गासिबो जमा जालायनानै खौसेथि जालायनानै मोनसे बे एस'सियेसनाव जइन जानांगौ नङा होमबा आरो बिनि मोनसे लानानै आरो बिनि गेजेराव दिनै आङो गोबां मोजां मोनबाय जोंहा रिंखां बसुमतारी सारजों माने लोगो मोननानै आरो नोंथाङा जे मार्टिर्सनि थाखाय आरो सानगासिनो दङ माखासे सुबुंफोराथ' बिनि सायाव सावरायनायखौनो बन्द' खालामथ'बाय नङा होमबा स' आरो जों बेखौ रिक्वेस्ट खालामगोन आरो नोंथांमोनाथ' स्पेसियेलि बेखौ बुंखाबाय आरो आंबो बुंदेरनो हानोसै एज ए आंबोथ' मार्टिर्स फेमिलिनि हिसाबै स' आरो बिनि गेजेराव बेनोखि जायफोर दा मार्टिर्स न'खर मानसिफ्रा जे बिराद हेल्पलेस जाना दं बिथांमोनखौ जे नैबे गोदान नैबे बिटिआरआव जाय फार्स्ट टाइम सरकार जागोन बिथांमोना जाहाथे बिसोरखौ नोजोर होनानै मदद खालाम आरो बे मदद खालामबानो बयनियाबो गोसोआ सन्थुष्ट जागोन गोजोननाय फैगोन आरो इयुन फिउचाराव माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला बयबो रायजो राजाफ्रा गावजों गाव खौसेथि जानानै आरो खेबसे मुभमेन्ट खालामफिननो हानाय नङाबाथ' मानसिफ्रा है जेबो मोना होननानै थालायगोन नङा होमबा बे जोबोद दुखुनांथावना जागोन दा मानो होनोब्ला दा जोंनि बर' जातिनि कारनाव जिथु मुभमेन्ट खालामदोंमोन बर' जातिया दिनै जिखिना मोनबाय जाय बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना बेखौ बिथोन होदोंमोन मुभमेन्टखौ बिथांमोना सावरायलायदों मुभमेन्ट खालामनाय बिथांमोननि कारनाव दिनै बेबायदि अबस्था जोंहा जाजोबदों जेबो खोथा गैया बर' जातिखौ नांनो गोजोनदों दा दिनै लास्ट पर्यायाव जुदि नायाबा ओरैबायदि जागोन बर' जातिनि कारनाव जुदि नाङाखैमोन खोमा ना बे जाय दैदेनगिरि बिथांमोननि गाव मोनसे पद मोननो कारनावसो
जोंनि मुंख्लंफोरखौ बाहायदोंमोन नामा बे मोनसे कुइसना जोंहा फैयो जुदि बर' जातिया नायाबा आरो बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना नायाबा दिनै जिया जाय सलायगोन बिटिआरखौ बिथांमोनाथ' सलायगोन जुदि बिथांमोना भाबियोबा बिथांमोनखौ जों दिनैनि मासिखौ मोननो थाखायसो जों बेखौ बाहायदोंमोन बिथांमोना मा मोना बेखौ नायनांगौ गैया बेबायदिबा जोङो दुखु मोनगोन आरो मोना जों खुगासिगोन अके बेवहाय दा मोनथाम आफाद जाहैबाय जोंना बुंनो थाङोबा जोंना मोनथाम माने एनडिएफबि जाहैबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बिएलटि जाहैबाय आरो आबसु जोंहा मुभमेन्टआव नङा होमबा आरो दंबावो नामाथाय मोनथामानो ना मोनथाम माने दा मोनथामजोंनो आगोलनियाथ' गैया जिथु माबानिफ्राय जिथुनाखि मैखोमै नांबोदों बे मोनथामानो दा खिन्थु गावस्रालायबाबो गाव माबाया एखेयानो मोनसे एखेयानो थाबाय जेनेबा एनडिएफबियाव मोनब्रै माबा पार्ट जाहैबाय बे मोनसेयानो दा बे समाव फंबायखौ आं मोनसे खोथाखौ बुंखानो नागिरदों जे जोंनि गोनो गोथो आं दिनै बुंनो जे जोंनि मुभमेन्टआव जायफोरा मुंख्लं जाबाय बिसोर गोनो गोथो जानांलिया बिएलटिनि जानानै जाय मुंख्लं जादोंमोन एनडिएफबिनि जादों एबसुनि जानानै बिनि खोथा गैया मानो होनबा दिनै बर' रायजोखौ फोथांनो गाहानाव जितु मुंख्लं जादों आरो दिनै गेदेमा बिथांमोनानो एखे जाहैदों हाग्रामा सारानजा रन्जन दैमारि सारानजा सोरबायानो बिसोर एखे लोगो रायलायदों एखे लोगो थानानै दिनै माथ्र बिसोर गावबा पार्टिखौ गाव माबायाव सिटआव फैनो कारनावसो एसे गावस्रालायदों गतिके जोंहा आरो जायफोरानोखि जों मुंख्लंआरि जोंथ' बर'नि थाखायसो सोर सलायो बेखौ जोंहा बुंनांगौ गैया जितु बर'नि थाखाय सलायनांगौ गतिके बयबो एक जानांगौ आंनियाव जायखिजाया मुंख्लं जायफोर न'खराव मुंख्लं जाजादों जायफोर न'खरहा गोबां बेनि थाखाय दुखु जायफोर न'खराव जे बिग्रायनायाव बे जाख्रिथायावहाय मुभमेन्टआवहाय थांनानै मुंख्लं जालांबाय बैसोर न'खरा जाय बिनि थाखायनो गेरेबनांबाय नङा होमबा बैसोरखौ नोजोर होनानै माने बिसोरखौ एसे मोजां थासारियाव लाबोफिननाय दायथ'आ नैबे बिटिआर जाय सरकार जागोन बिसोर जानांगोन बेखौ रिक्वेस्ट खालामनाय जाबाय आरो बेखौ रिक्वेस्ट खालामखादों आरो आं खुलुमनाबो बुंदों जाहाथे बे न'खरखौ फोथांफिननाया बर' रायजोनिनो खामानि नङाबा बर' रायजोआ जुदि दिनै बेफोर सुबुङा जुदि फिन गावनि मोनथायनि कारनाव जुदि आन्दलन खालामफिननांगौ बेनिसो लाजिथावना खोथा जानाय नङा बेनिखायनो अखमाव थानायानो मोजां होनना बुंगोन गतिके हारसाफोरा मिनिगोन गुबुन हारिया मिनिगोन ओंखायनो आं खुलुमदों जे बेफोर न'खरखौ फोथांनाया जोंनि बर' रायजोनि दायित्व बिथांमोननि दायित्व बुरजाथ' गैयाना सार 6,000 7,000 बेफोरथ' आरो मा एसेबां नङा होमबा गोसो होयोब्ला माबा मोनसे माबायोबा स' लास्ट मेसेज नोंथांनिफ्राय ओरैनो जोंथ' गोबां बाथ्रा सावरायबाय नोंथांनिफ्राय दा बेखौनो जों खावलायगोन जे गिबियावनो खावलायगोन जिथुनिखि जोंहा जायफोरानोखि जोंहा बर' जातिखौ सालायगोन सामलायनो थांगासिनो दं बिथांमोना जों गोरोबलायनानै सामलायलायो गावसोरनि राजनिति लाबानि कारनाव जाहाथे बर' हारिफोरखौ सुथा सुथि खालामनाङा हेना एनि खालामनाङा मोजाङै दैदेनगोन बेखौ खालामबाय जितु बिटिआर जायनिखि दिनै 6,000निख्रुइ बांसिन सुबुंनि जिउ होनायनि बिनिमयआव जोंहा दिनै बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआरआ जाहाथे हदायनो मोजाङै थाङो मोजाङै सोलियो बयबो जुदि बाख्नायो दा बेखौनो जों आसा खालामगोन आरो बेयाव जोंनि बर'ल' नङा जायफोरा जोंनि बिटिआरआव थागोन बेजों लोगोसे जोंनि खाथि खाला स्टेटफोराव थागोन बिथांमोनाबो बयबो सुबिदा मोनो बिथांमोना फैनानै जाहाथे बिथांमोना सान्ति मोनो गाहाम मोनो जाहाथे खुनु बेयाव खस्थ' मोननाङा बिदि जानायखौ जों लुबैजागोन अके थेंक इउ सो माच सार आं दिनै बुंखाबाय नोंथांमोननि सिगाङाव फार्स्टआवनो गिबियावनो आं दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावहाय 31 नं खैराबारि कनस्टिटिउन्सिनि सिङाव थानाय गामि बटामारि ना बटामारि गामियाव आं दंफैयो बेयाव माखासे गोबां जों सावरायबाय मोगा-मोगि मानि सायावहाय बड'लेण्ड मार्टियार्सनि सायावहाय जे माखासे मोननांगौ दं जायफोर न'खरखौ नायनांगौ दं बेखौ एबार जाय सरकार जागोन बिथांमोना गोसो गोथारै नोजोर होथों जाहाथे बिसोरनि फिउचाराबो आवगायलांथों स' बेखौ रिक्वेस्ट खालामदों जोंहा रिंखां बसुमतारी सारा माखासे जेसेबांखिनि फेमिलि दं मार्टियार्सनि बिथांमोनखौ मोनसे इउनिटियाव लाबोनो नाजादों मोनसे बड'लेण्ड मार्टियार्स एस'सिएशन मोनसे दानानै जे बिनि सायावहाय सावरायनो लादों स' नोंथांमोना बेवहाय जुगाजुग जानानै जइन जानानै सारखौ मदद खालामनो हागोन स' थेंक इउ सो माच गासैखौबो आङो खुलुमनाय थाबाय आरो दसे सम होनायनि थाखाय नोंथांमोना आरो आंखौ बेनि थाखाय मोनसे पार्ट खालामनायनि थाखाय जे आंखौ लेंहरनानै बेवहाय जे रायजो राजानो जोंनि बड'लेण्ड मिसन सोदोब चेनेलखौ फसायनायनि थाखाय आरो लास्टलि थेंक इउ सो माच अके खुलुमबाय